Orang unload खालामगासिनो राइडारा नै रिमटजों सालायो आरो रायजोफोर गिबियावनो बयखौबो बरायनानै लाग्रोलायबाय बिराद गोबावनि उनाव मोनसे भिडिअ लाबोबाय आरो आं एकदम डेन्जार थानाय जोंनियाव मोनसे बिराद गिदिर मेचिन सफैनानै दं माने नायनो हागोन बेखौ नायदो नै बेखौ जों बारहोनो नागिरदों आरो बिराद खस्थ' कारेन्ट थार गाहाय गाहाय दं नालाय थुखु थुखु बिराद खस्थ' बारहोबोखाबाय अखा थमब्ले हरसे लादों बेखौ बारहोनायाव मेचिनखौ नायनो हागोन नै गंसे बारहोलांबाय जोङो ओमफ्राय गाव गंनै दंबावो गंसे सहैबाय आरो दा गंनै दंबावो ओमफ्राय जों बेखौ बारहो नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेखौ हानैबावनांगौ बिराद खस्थ' गारिफ्रा नायदो साखाफ्रा नै डेन्जार माने दाहाय खिथागोन आं बे मा मेचिन बेजों मा खालामो सोरबा सोरबा मिथिबायबो जाखागोन नै साखा दंलायो ड्राइभारा अफाय थानानै सालायो मिथिया नै गंसे खारबाय आरो नायलांबाय दा भिडिअखौ नै बेबो दावखोबाय अब्ला नायलांबाय थादो माब्रै लाङो माने बारा गोजान गैला आरो सफैनाया सफैखाबाय खाथि ओमफ्राय दा बेखौ जोङो लांनानै हानोसै आरो मारै हानो बेखौ देखायलांनो नाजागोन नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय औ नै बारनोसै थाब थुखोबाय आरो थाब थुखोनांगासिनो आरो नांगोन थुना होबाव थुखो गलांलायबाय गंसे नै 11,000सो कारेन्टआ लासै माने मिथिना नैबेहा एसे गाहायसिन आरो नैबेहा नै बेहा बारा टेनसन लानाङा ओमफ्राय सिगाङाव गंसे थांबाय जों बेबो गोजौमोन सिगाङाव गंसे बारहरखांबाय गंथाममोन आरो गासै गाखोबाय न' गाखोना फैबाय खिथुलै सिगाङाव बाला उनाव दं ओरै थांगासिनो सिगाङावबो गंसे थांबाय ओमफ्राय गाखोग्राफ्रा मा साइस जिरायनो हाजोबो आरो बेखौ आनलड खालामनांगौआ दंलाय आरो औ नै सिगाङाव नै नुबाय दा बै नुनायानो थांगासिनो गाखोनानै नायफैबाय आरो जों मेचिनखौ नै बबेजों सालायख्लायगोन स्टारिंबो गैया ड्राइभार थाग्राबो गैया बुस्थुखौ आन्दायनासो थैसिगोन मेचिनाथ' बेहाय दं नै साखा दं बबेजों सालायगोन नायदो उनावसो नुसिगोनलै फाग्ला मेचिन नैबेबा मानि दुलि जाखो गोजौआवसो गाखोनानै दंफैयो आरो जों बावसो हाबलांलाबायबा सिङाव गलांनानै बाव थानानै बै गुदुं गैयाबो माथो मेचिनसो बाव अग्लिग्रा हाथाय हाराव दंना जोबो बाव गलांबाथाय सेस अन्थाइ बादि आलदा गला लांजोबाबानो जागोन खालामगासिनो राइडारा नै रिमटजों सालायो आरो आनलड जागासिनो नै
डेन्जार बुस्थु बियो राबाडा ए मालु डेन्जार ना नै ओरै खारगासिनो नारगासिनो ज' ज'नो औ माने रिमटजोंसो ना ड्राइभारा नैबेलाय नै बेनो नै बेनो सालायो नै नैबेनो सालायगासिनो माने नैबे बायह्रायाव जाय दं बेयो नै नैबे नै बे आखायाव सुनाया बेजों सालायो आरो बेयो नैबे बुस्थुजों सालायो नै बेजों सालायगासिनो कन्ट्रल खालामगासिनो नैबेखौ दिनैसो फार्स्ट टाइम जों लाइभआव बेफोरबायदिखौ आरो रायजोफोर नोंथांमोनाबो नायनानै लादो फुरा दासो आनलड जादों आरो मोनसे ओरैहाय बेखौ आनलड खालामबाय ओमफ्राय ओरै गंनै दंबावो ओरैहाय बे गंनै दंबावो आरो ओमफ्राय नैबे आनलड जाखांबाय बेखौ दा जायगायाव लांनांसिगौ आरो साइड खालामनानै माखासेखौ आनलड खालामसै गोफुंजोब्बायलै फाग्ला बायदि माने लाइभआव दिनैसो फार्स्ट टाइम नुदों आरो सालायग्राफोरखौ नायदोब्रा बिन्दास थायै थायै सालायहाखायो जेबो खस्थ' नाङा आरो सालायग्रायानो ओरैनो लामायाव थाबायलाबायनानै सालायबाय थायो ओमफ्राय नै दा लांगासिनो आरो मोसागोन जायगायाव नै नायनो हागोन बिराद आस्ते आस्ते लांनांगौ नै बहायगोन जायगायाव लांगासिनो दायो आइजोफोर ओमफ्राय दहायनिफ्रायनो बे बुस्थुखौ देखायबाय थाबाय आङो ओमफ्राय नोंथांमोननो खिन्थानाय जायाखै आरो बे मा बुस्थु ओमफ्राय सोरबा नुनानै मिथिखाबाय जानांगौ नुखांग्राफ्रा मानि गावलायग्रा ना मा ना माबाग्रा मा सिस्टेम नङा होमबा आदसा लोगोफोर मिथिबाबो मिथियाबाबो आं बुंना होनोसै बेयाव अन्थाइ उख्रेबग्रा आरो मबाइल क्रेसार होनो आरो बेखौ मबाइल क्रेसार बै फिक्स क्रेसार नंला जेराव मेराव बोथ्रोदनानै लांनो हाबाय आरो गोसोबायदि बानायनो हाबाय दै गेजेरावबो लांनानै बानायनो हायो आरो बुस्थुजों बेनो जाहैबाय मबाइल क्रेसार स' बेखौनो लाबोबाय नैबेहाय नैबे लामा होनायाव बिराद अन्थाइ बायदिसिनानि गोनांथि जादोंना उख्रेबनाय फिसलुनो थाखाय ओंखायनो बे बुस्थुखौ लाबोबाय ओमफ्राय ओरै लांनानै दोनहैसिगोन आरो बेनो जाहैबाय प्लान नैबे जायगायाव बाव दंखायो माखासे आलाकाटारि सावग्रा बायदिसिना दंखायो ओरै नैबेदि बुस्थु बैदि बुस्थु बर'नो थाखायनो बे बुस्थुखौ लाबोनांगौ गोनांथि जाबाय आरो स' नायलांबाय दा जों बबे जायगायाव दोननाय जायो ओमफ्राय बेखौथ' दिनै बानायनाय जानाय नङा माने ओरैनो दोनफैगोन आरो अनेक खामानि दंबावो नै बेफोरखौ दैख्रुम लाबोबाय आरो बाव सोजागोन ओरै माखासे दोनलाजोबदो होमबालाय बे ओरै सोब्रै लांजाजोबगोन दामफार हाबनोबोथ' लामा नांगोन ना बाव ओरै बैहाय माखासे सफैनानै दंखायो आरो बेनि फिथा बायदिसिना बेल बायदिसिना सफैनानै दं अनेक बुस्थुआ लाबोगासिनो स' नुगोन नोंथांमोना आरो उनाव फिक्स जायोबा आं खिथाफिनगोन आरो बे गासिबो जाजोबबा भिडिअ लाना फैबावगोन बिराद गोबाव जाबायमोन भिडिअ लाबोया ओमफ्रायथ' दा मा बुंबावनो नोंथांमोना बयबो सापर्ट खालामफिनदो आंखौ सम सम भिडिअ लाबोगोन सोलाबैखाय भिडिअखौ लाबोनाय जाया मा कन्टेन्ट मोनना लाबोनो ओरैनो थानाय जायो थाखा फैसा गैया गरि बेरायनोबो हाया ब्लग लाबोबाय थानोबो आरो भिउस फैनो थाखायनो लाबोनो बायो ब्लगफोरखौनो नै बेफोर सानद्रिजोब आरो फाइनालि गासिनो प्लानाव एन्ट्रि जाबाय मेसिना एन्ट्रि खालामबाय आरो ओमफ्राय ओरै दोनहैसिगोन बेखौ बिराद दावराव माने बिराद नयस पलिउसन बिराद दावराव जायो आरो बे माबानाया मा होनो सालायबोनाया ओमफ्राय बेखौथ' फुरा नायबा उन्दै गोरलैफोर सालायग्राबो रिमटजों थुनानै खारहोग्रासो रिमटजों जाजोबो आरो बिनि बाहादुरिया ओरैबायदि नैबे डेन्जारा बानायनाय आंबो दिनैसो नुफेरदों मानि ओमफ्रायहाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ बयबो मोजां अनसायदो माने नैबे दिनैसो भिडिअ बानायफिनबाय नालाय
आरो ओंखारफिनसिगोन एसे एनै सम दिहुन सम मोनथारैखाय भिडिअ खालामनाय जाया नालाय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं बावनो दोनसै मेचिनखौ बाव सोनानै दोनथ'गोन ओमफ्राय नोंथांमोनहा बेनि फिक्स खालामनाय मेचिन जाथारबा भिडिअ बानायनांगौ ना मानांगौ कमेन्ट खालामबानो जाबाय आरो आं हानायमानि नोंथांमोननो बे मेचिनखौ लगायबा देखायनो नाजागोन